Halo teman-teman. जोंनि बे दावराय केरेक्टार YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। स' लोगोफोर, बेनो जोंनि फार्स्ट भिडिअ। गोरोन्थियाथ' जाखागोननो। बेनिखायनो नोंथांमोननिसिम गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। आरो लोगोफोर, नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव। बाय बाय। नै बस, माथो मानैसो सिखिरिफोर बिरबोगासिनो दं। हाब, नोंमारगौ माथो। फैनो र', एसे एदावनो आं। ओइ जारौमोन, बहा थांनोब्रा इसिबां देलायफबनानै? आयु, एफा दुगाखा बावनाना लाजिनोबो रोंथ्रा। आयु बस, बानलुआ गोसाथार माथो। जोंखौ एदावना दालाखाबो। एदावहोब्रा जारौमोन, नोंसोरनि मबाइल नाम्बारखौसो नांगौमोन। Hei, जारौमोन, जोंना बसआ लाजिनोबो रोंखाया। थोद सैमा, सिरथा। माथो रावबो गैया बस दिनलाय? माथो सिरिथार जाथारबाय? थांखु दङ थांखु नादोब्रा। औ बस। दे थाब ना। हनै बस सासे सेंग्रा फैगासिनो दं। फैनो र', बेगबो बालायदों माथो। बस। फैसा दोनसै थांलाय बस। बिनिफ्राय लादोब्रा आंबो। लादो नोंबो। थांथ'ला नामा नोंथां? फरखे दिनै बोरैबा मोनदों दिनै? दे होमबालाय। बेफोरा बेखौनो जानो रोङा, इसिबां गोथाव। ओइ सेंग्रा रथ'। ओइ सेंग्रा, सिगारेट सोबगोन सोबा नोंलाय? आं सोबा दा। दानि जुगावबो इसिबां मोजां मोजां सेंग्राफोर दं। सिदा सैमाफोर। सरि बस। wah, मारै इसिबां देलाय मालाय फैदों? बहा थांनोब्रा? फैसा दंमोन गरनैसो लां। गैया दा। थगायदोंदांलै बे। नागिरना लाना फै, मा दं? नाइन र' बस। हामालै हामा, गाबोन गुबुनावसो थांनो दङ। मा सिरथा सैमा साला। नै बस फैसाया। लाबो। ओइ गुरिया लाबो, गुरिया। गुरिखौबो लानांगौ बस। लाबोना फै। गैया रोंखाया आं ओरैनो। न' बस। लाबो। दामिथार। थांलां, सैमा नोङो, नोंखौ नाङा थांलां। नोङो। थांसैथ' बस। थांसै, जाबाय जोंना दिनै लोंहैनांगौ बेजों। साइकेल लाबो, साइकेला। लादोलै साइकेलफोरा। दाखालि लोंनाया आंना खर' दाबोनो थिग जायाखैलै। मोनलोंदोंथ' मालायनि सायाव। लोंबाव आरो आंनि भागोखौबो लाजोबना लोंबावदोसो। बिदिनोखा बियो। बसआलाय माबायदिब्रा? एसे लोंनायखौ। हनै बस, दाख्लैनि सेंग्रा फैलायबाय। फैनो र', दिनैबो एसे मोनगोन जों गरनैसो। मोननोबो हागौ बस, दिनै सानैखा। फैनो र', होनब्लाथ'।
Oi सेंग्राफोर रथलाय माबा आदा बिसोरखौ दायदाव ना लाखा नङाबा बिसोर जोंखौ न'आवसो थांनो होननाय नङा दा बिनानावफोर दंना गैया नोंसोरलाय जोंहा गैया आदा बिहासो दंमोन बस नोंसोर दाबो आबा जाखायाखै बिनानाव दं नोंसा नोंनो लाजागोन लाबोमोनथ' हरगोना हराथाय बिसोर माथो हिर' नुथारदों होद साला सैमाफोर खुगायाव बाथ्रा बुं बेखौल' मोनदों नामा नोंसोर आयु माथो एफा गरमलाय माथो साउथनि एक्टरनि बायदिसो डायलग मारिलाबायदों जोंसो बिखौ मानदों होनदों बेनानो मानदों आंलाय बस मा जाखोब्रा बस उथिदोब्रा मा मोनबा नायबाय थागोनब्रा आंखौलाय होदो बेखौ जानाय नङालै बेवहाय थाबाय थाबा ओइ थां नोंथां Hey! मा जाजोबखोब्रा नोंसोरलाय थां नोंसोर सानैया थां थांदोब्रा नोङो